डिस्ट्रिक्ट सेंटरनि आवगायाव अर्थात डिसि अफिसनि जेसेबां जोंहा खालि हा दं बेखौ जों बेबायदि व्यक्तिगत बा एनजिअनो होनो नागिराखै। जोंहा चिरां जिल्ला विभिन्न दल संगठन रायजो राजा लोगो नांनानै मोनसे धरनानि हाबाफारि लानाय जादों। कारना जाहैदों जोंनि डिस्ट्रिक्ट सेंटरनि सिङाव आरो डिस्ट्रिक्ट सेंटरनि डिसि अफिसनि मोखाङाव गोजोन हान्जा होननाय मोनसे एनजिअ ना व्यक्तिगत जों बुंनो रोंला, बियो रिसेन्टलि मोनसे एलटमेन्ट लानानै फैदों। बे हाया जाहैदों जोंनि काजलगांव मिउनिसिपालिटि टाउन कमिटिनि खाथि एसे सानजा नांजाबनाय आरो जोंनि बे जों जेरैखि बिफां गायनाय बेजोंनो नांजाबनाय हा गासै 1.5 बिगासो दं। दा खोथाया जाहैदों मा डिस्ट्रिक्ट सेंटरनि आवगायाव अर्थात डिसि अफिसनि जेसेबां जोंहा खालि हा दं बेखौ जों बेबायदि व्यक्तिगत बा एनजिअनो होनो नागिराखै। खोथाया जाहैदों जोङो 2003 बिटिसि सृष्टि खालामनाय जाहैबाय। 2004 जों चिरां जिल्लाखौ मोनदों आरो जेब्लानाखि बेखौ चिरां जिल्लाखौ प्रपज खालामनाय जादों बे समावहाय जोंनि बे हाया जोंनो बेवहाय किसुमान मानसिफोरखौ रिक्वेस्ट खालामनानै फाथाय हरफिननाय न' लुदोंमोन किसुमान जायनि सिगां ओमफ्राय उनावहाय जोङो बेखौ बेबायदिनो जोङो बुजायनानै थिनहरदों। जोंनि दानि बे कलेज खोलाहा साहा जाहा शिलपथा सोनाबहा जादों जोंहा विवेकानन्द सानजाहा बैकुन्ठगाव गासै 700 बिगा माथि 700 माने बिगा हा बेवहाय जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बेखौ दोननाय जादोंमोन। जोङो 2003निफ्राय अर्थात सरकार जानायनिफ्राय 2019 लासिम बे हाखौ जोङो बेबायदिनो दोननो हादों। गभर्नमेन्ट हा आरो कास्ट हा आरो अफिसनि थाखाय नांगौ होननानै दोननो हादों। खिन्थु 2020निफ्राय जोंनि सरकारा गैला, गुबुन सरकार फैबाय। फैनायनि उनावहाय जों नुबाय डिस्ट्रिक्ट सेंटरनि माखासे हाफोरखौ व्यक्तिगत भाबै एलटमेन्ट लानाय फन फैलायबायनाय बेखौ जों नुदों। बेथ' जाबाय। बिनि बादैबो खोब सेन्टिमेन्टेल खोथाया जाहैदों जोंनि डिसि अफिसाव हाबग्रा मोखां गोजोन हान्जा जेनाखि एलटमेन्ट लाना फैदों बे जोंनि थाखाय मोनसे बिराद दुखुनांथाव जादों। आरो जों खुनु दिन जोंनि डिस्ट्रिक्ट सेंटरनि आसे फासे सिगाङाव जोङो बेबायदि हाखौ एलटमेन्ट होनो नागिराखै आरो बिनि थाखाय जोङो दिनैहाय धरना खालामदों। प्रयजन जायोब्ला बेखौ जुदि मानियाब्ला केन्सेलेसन खालामाब्ला गोजोन हान्जानि नामाव जुदि बे एलटमेन्ट रायखौ केन्सेल खालामाब्ला दिनैनि धरनानिफ्राय बे मोनसे गणतान्त्रिक रायजो राजाफोरनि मोनसे धरना जागोन, खालामनाय जागोन आरो खालामनानै जोंनि डिस्ट्रिक्ट सेंटरनि हा आरो जोंनि बे डिसि मोखांनि हाखौ जोङो जेरैबाबो जोङो जाहाथे जानो हाया बेनि थाखाय जों बेबस्था लागोन। सारा जे खोथा बुंदों बिनि प्रमान दङ ना? प्रमान दङ। गोजोन हान्जा इतिमধ্যে एलटमेन्ट आंनि आखायावनो दङ। नोंथांमोनहा दसे उनाव लाना थांदों। बेसेबां गुवार एलटमेन्ट खालामो सार? उननि डिस्ट्रिक्ट सेंटरनि उननि खोथाखौ आं बुंनो हाला। थांनाय एसेम्ब्लियाव आं कुइसन खालामनाय जादोंमोन। कुइसन खालामदोंमोन जे जायनाखि रेभिनिउ बिफाननि जाहा EM बिथां दंमोन, आं खालामदोंमोन जे डिस्ट्रिक्ट सेंटर सिङाव UPPL सरकार जानायनिफ्राय बेसेबां मानसिफ्रा व्यक्तिगत भाबै हा मोनखो बिनि लिस्ट बिनि आंनो नाम डिटेल भाबै होनांगौ। आंनि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुंदों जे गावनावबो हाखौ होनाय जायाखै बिदि बुंदों। बेखायनो आं लिस्टखौ मोनाखै। आं बुंदों दङ, लागासिनो दङ, बेखौ जोथोन लानांगौ आरो प्रटेकसन खालामनांगौ आं बेखौ बुंनाय जादों। दा फैयै ओरैथ' जागासिनो दङ। फारसेथिं दा एखेबारे स्वयं जोंनि डिसि अफिसनि मोखाङाव गोजोन हान्जाया एलटमेन्ट लाना फैबाय। बेनोथ' प्रमान आरो दंबावो एलटमेन्ट प्रमान। दा दुखुनांथाव बे जाहैदों रायजोनि हा। डिसि अफिसा रायजो नङा होमबा? बिराद खस्थ'नि गेजेरजों जीबन टेक खालामनानै सहिद खालामनानै बिभिन्न जाति गोष्ठीनि सहायनि गेजेरजों बिटिसि क्रिएट जानाय जादों, दानाय जादों। जोङो प्रथमाव 9 जिल्ला मोनदों, दा 6टा जाबाय, 9 जाबाय। दिनै जोङो जिल्ला मोनबाय हिसाबै बे जिल्लानि खामानिफोरखौ दिनै रायजोआ मोनदांदों। SP अफिस दिनै मोनदों, डिस्ट्रिक्ट सेंटार दिनै मोनदों। डिस्ट्रिक्ट सेंटारा जाहैदों जोंहा मोनसे कनसेप्टमोन जे गासिबो लाइन डिपार्टमेन्टनि अफिसखौ दहायनो बानायनाय। दा बानायदोंबो दाबो अफिसबो सोलिगासिनो दं। खिन्थु दिनैहाय जों नुदों जे मोनसे अफिसाव गोबां माने गावहानो अफिस लुनो थाखाय हा नांगौ जानानै फैदों। जोंनियाव 39 साबजेक्ट दङ। दा 39 साबजेक्टआ डिस्ट्रिक्ट सेंटाराव सोलिगासिनो दङ। दा निजाबो बेहा हा नांगौ जादों।
दा बेवहाय जोंहा 39टा डिपार्टमेन्टनि जोंहा हा जों बेवहाय होनांगोन अफिसा फुल प्रजेक्ट जानांगोन होमबा हायाथ' गोनां जागोन आरो बेल' नङा जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टारखौ जोंहा जों मोनसे सानदोंमोन जोंहा मोनसे भिजन दंमोन दिनै बे डिस्ट्रिक्ट सेन्टार जागोन इतिमध्ये बे काजलगाव कनस्टिटिउसननि सिङावनो काजलगाव मिउनिसिपेलिटि क्रिएट 2014आव बेखौ बानायनाय जाहैबाय दा गोबां बेवहाय अनुस्थान बिदिसान फैगोन गोबां अनुस्थान बिदिसान जुदि फैयाब्ला डेभेलपमेन्टआ बोरै जागोन न' लुबाय थानानै न' गावजों गाव न' लुनानै थाबाथ' बे डेभेलपमेन्ट जायाना नंगौना नङा नोंबो लुबाय आंबो लुबाय बेबो लाबाय बैबो लाबाय बिदिजों न' लुनानै डेभेलपमेन्ट जागोन नामा बेथ' जानाय नङाना जोंनो इनफ्रास्ट्राक्चार नांगोन अफिसियेल नांगोन जोंनो अफिसनि न' नांगोन जोंनो गोबां गिदिर गिदिर बिदि अनुस्थान फैनांगोन इनफ्रास्ट्राक्चार फैनांगोन नंगौना नङा आरो बेबायदि जुदि जायोबासो जोंना बिजनेसा इनभल्भ जागोन आरो बिजनेस जेब्लानाखि डेभेलप जागोन होमबाना जों बेवहाय जोङो एंगेजमेन्ट जानो हागोन रजगार मोनगोन दा बेफोरबायदि सिन्था बे गतिके जोंहा बिदि मोनसे बाथ्रा प्लेन दङ आरो गोबां बिदिनो बाहेरानि मानसिफ्रा दिनै इनभेस्टमेन्ट खालामनो हा नागिरफैदों जे आं ओरैबायदि इन्डास्ट्रि बानायगोन आं ओरैबायदि मोनसे आंनो जायगा नांगौ दिनै बेफोर हाखौनो जों मोननो थाङाखै कारण बेक्तिगत लाजोब्बाय आरो फारसेथिं दा मा नुदों जे अफिसनिफ्रायनो बिटिसि अफिसनिफ्रायनो मालाबा स्पर्ट्स अथरिटिनि अफिस नांगौनो ओरैबायदि अफिस नांगौनो अफिसनि थाखाय हा नागिरो हाखौनो मोना हायाथ' दंखायोमोन मानो मोनाखै गावबागाव एलटमेन्ट जाबाय थै गतिके दा जोंनियाव बेबादिनो जोंनि हाफ्रा खहा जानो नागिरदों बेखायनो जों बुंदों जे जों खावलायगोन सरकारखौबो जों खावलायदों जायफोर हा बेबायदि बेक्तिगत लाग्रा जों बिथांमोनखौ जोङो खावलायदों डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हाखौ दालाथों बे जोंनि थाखाय जोंनि भबिष्यतनि थाखाय जोंहा बेखौ नांगौ थै गतिके जाहाथे जोंनि बे डिस्ट्रिक्ट सेन्टारनि हाया मोजाङै सुरक्षित जायो जों बेखौ खावलायदों जेरै नोंथांमोनहा नुदों दा मिडिया पार्सन नोंथांमोनहा नुदों बेवहाय बे फेब्रिकल मानसि गैया रायजो राजा बिभिन्न दल संगठन फैदों बिसिनावबो साननाय फैदों डिस्ट्रिक्ट सेन्टाराव बेबायदि हा बाहाय थायोब्ला बेथ' खोब गाज्रि जागोन बे गतिके बे सेन्टिमेन्टजों फैनानै धरनायाव बाहागो लाफैनायखौ बाहायदों